जों मोनसे गामियाव दंफैयो दै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव एरिया एबा आउटपस्टआबो कारिगावआनो गोग्लैयो ओमफ्राय बिनि गेजेराव बेवहाय आं मोनसे भिडिअ बानायनो फैदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बिएम सेटआप चेनेलाव नुनो मोनगोन आरोना आंजों लोगोसे दंफैयो मेहेरवारि आरो लोगोसे बिथाङा दंफायो आरोना बाट बेरायफैफादों क'क्राझाराव मैयासो सफैथारदों बिथाङा माखासे खोथानि थाखाय बाट आं बे जायगायाव फैदों आरो रायजो राजाफोर जमा दं दै आं बिथांमोननिफ्राय माखासे कमेन्ट लुबैदों आरोना स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायगोन ना नायाफालाय नायोना माबायदि नाङो थिगैनो दं हा थिगैनो दं ना आं नामखौ मिथिखायो दा ना मा नाम आंनि नामा जेनेबा हा मेहेर दा मेहेर बुंनाय लोगो लोगो मेहेरखौसो मेहेर नोंनासो माथो नोंनासो फेन्स फलोयिं दंब्रा नै ब्रादारमोन दङ ओमफ्राय बिथांमोनाबो नायजाहैदों नङा होमबा नायोना थेंक इउ स' माच माबायदि मोनो ओरैनो मोजां ना ओरैनोसो बुंलांदोंदां ओमफ्राय नैबेयाव दङ जोंहा आदैमोन दै आदै गामिफ्राव माबोरै दङ मोजाङै दंना ओमफ्राय बिनि गेजेराव दा नोंसोर गामियाव बेरायफैबाय ओमफ्राय बिनि गेजेराव नोंसिनि गामियाव फैनानै बेवहाय जि भिडिअ बानायफैबायना दुखु नांदों आरोना बेखौथ' बिएम सेटआप चेनेल जाहैबाय बेखौथ' आपल'ड खालामबाय बे ब्लगिं आरोना आं नोंथांमोननिफ्राय रेटिं लानो लुबैदों जोंनि चेनेलखौ माबायदि मोनो जेनेबा माखासे सुबुंफ्रा बुङो जोंनि चेनेलखौ माबा मोनसे पलिटिक्स वान साइड टु साइड बायदिसिना बुङो नोंथाङा मा बुंनो सानो बेवहाय बायद' साइड लानाय गैया आंथ' थिग मोनो थिगैनो मोनो ना मोजां मोनो ना मोजां मोनो अके नोंथांनि पइन्टनि थाखाय आं गोजोननाय थाबाय आरोना जों फारसे दंबावो आं गासिबो लागोन दे बेयाव थानायफ्राय अबे बियो एक नम्बर जोंफोरनि आच्छा मथा-मथि आं मोजां मोनदों खोबैनो जोंनि बे जाहोन जाथायाव बेफोरबायदि खालामनाया खोब मोजांनि खोथा दा आं मा बुंनो रोंबावनो दा जोंहा बिसोर फंबाय फिसाफ्रा बाहायथ' बेजोंनो जों लेंहरनाय हिसाबै फैबाय फैनायजोंसो खेबबायबो दा बेखौ हाबाफारिखौ फंबायमोनहा लानो हासिगोन बेखौ बिएम सेटआप चेनेलाव आगारसिगोन आरोना दा आं माथो बुंनो रोंबावनो दा मथा-मथि मोनसे न'खराव जाब्लाथ' नांगौआनो जायो नाङै नङा मानि थाखाय जाहोनो बिसोरथ' गोबाव थाहैखो बिदि जाना फैयो आरोखि सम लानानै सम लानानै आरो बेफोरबायदि जाथाय जाया माने बेफोरबायदि जाथाय जानायनि उनाव जुदि जेबो खबर लायाब्लाथाय मिडियाखौ हमनो गोनां जायो दा बे खबर लानाय गोबाव सम जानायलायखाय मिडियानिखौ खबर लानानै जोङो बिदि लानाय जाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय थेंक इउ स' माच आरो जोंहा बेवहाय दंबावो बे गामिनिनो आं दहायो आं आदैसो बुंलांबाय आं आयंसो बुंनांगौमोन ओरैनो ओमफ्राय आयं ओमफ्राय फंनैसो बाथ्रा जोंनि चेनेलनि थाखाय जोंनाथ' चेनेला मोननै दं नालाय आयंआथ' नायगोन ना नाया मिथिला नायोना मोननैखौबो नायजोबो आं फ्राय प्रकाश नार्जारिबो दङ ओमफ्राय बिएम सेटआपबो दङ मोननैखौबो नायो गासिबो नायजोबो आं माबायदि नाङो ओरैनो थारमाने जोङो देशनि उन्नति खौरांफोरखौ जोङो मोननांगौ जायो नालाय दा बेफोरबादिनि थाखाय जोङो दिनैहाय बेखौ नायनाय जायो आरो देशआव ओमफ्राय माखासे सुबुंफ्रा माने बुजिया आरोना खोथाखौ जेनेबा खायसे मानसिफ्रा मोनथिया हसिया बुङो जेनेबा हमना ला जोङो पलिटिक्सनि वान साइड टु साइड बायदिसिना नोंथांमोना माबायदि मोनो जेनेबा नोंथांमोना नायो हिसाबै मा वान साइड नुयो ना टु साइड नुयो वान साइडबो टु साइडबो एखे खोथाखा मानो होनबा दिनै मोनफ्रोमबो माबानिखौ जोंहा खोनासंनांगौ जायो दा बेनिखायनो जों नायनाय जायो आरोना नोंथाङा आंनि चेनेलखौ वान साइड मोनो ना टु साइड मोनो दा टु साइड मोनो आं बांसिन टु साइड मोनो मोननैखौबो आच्छा मोननैयावबो सापर्ट ना थेंक इउ स' माच स' दायो बेवहाय नै दङ आं बिथांजोंबो रायज्लायनोसै आदै खबरा मोजां ना खबराथ' थिगैनो आं मोजां मोनदों दिनैनि बे सायाव हगारनायाव माने जोङो गथ'फोरखौ अननांगौ नालाय आरो दिनैहाय रावबो गैया दिनै जेबो माबा ससानो जा खामायनो थाखाय जोंना आनैया गथ'आ जेबो लामायानो गैया दिनै बे गथ'फोरखौ गालांनानै बे थांनायखौ जोङो एसे दुखु मोनदों आरो जेनेबा आगोलाव जोङो सानदोंमोन बिदिनो बाहेरायाव बिजनेस मावहैदों नालाय मावहैदोंबा मोजां ओमफ्राय बिनि सायाव जोङो दा मोननानै लासै लासैनो फैनानै मिथिबाय दा बिदि जाबाय दाथ' जोङो अननांगौ जाहैबाय गथ'फोरखौ आरो बिमानि आरो गासिबो जेरावबो दिनै गावनि गथ'आ मा जालांदों बेखौ नुयै बे जानो नाङा ना बे गावनि असे फिसा बेखौ साननानै बे गालांनानै थांनाया गावनिनो एसे गोरोन्थि बादि मोनदां आं मोनब्ला फैनांगौ जा जाबाय भुला जाखाङो अननानै फैफिनथोंसै आं बेल' अके थेंक इउ स' नोंथांमोना खायसे बाथ्राखौ नायब्ला बुजिनाय नङा दे बेखौथ' बेलेग चेनेलावसो होगोन नालाय
प्रकाश नार्जारियावसो आगारगोन नालाय स' बुजिनाय नङा बे बाथ्राखौ स' बुजिनोब्ला नोंथांमोना BM सेरेफ चेनेलाव नायनांगोन आरो ना जोंखौ बे गामियाव लेंहरनाय आदाया बेनो थेंक इउ स' माच लेंहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे बिथाङा साहा लोंदों नायदो ओमफ्राय लोगोसे बेवहाय नायदो एसे साहा दं आंखौबो साहा नेगासिनो दङ ओमफ्राय फंनैसो ओरैनो आंनि चेनेलनि सायावहाय ओरैनो फंबाय प्रकाशनि जिहेथु मा होनो प्रकाश नार्जारिनि जिहेथु इउटुबार चेनेल आरो मोनसे BM सेरेफ होननाय दङ मथा मथि सम सम टाइमा मोनोब्ला बिदिनो नायो आङो नाथाय मोजां मोनदों बिथाङा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जिखुनु समावनो हाबसोमनानै खामानि मावनायखौ मोजां मोनदों दिनैबो जोंनि बे गामियावहाय मोनसे न'खराव उसुबिदा जानायखौ दिनैहाय रायजोखौ खावलायनाय बायदि जों रायजोफ्रा बिथां फंबायखौ खावलायहरदों दिनै बिथाङा फैबाय आरो बे जाथायनि सायावनो दिनै बिथाङा गुवारै मोनथिनानै बुजिनानै बेनि सायाव दिनै मावफुंबाय आरो बे मावफुंनायनि जुदि हाबाफारि बेखौ दिनै बिथांनि चेनेलनि गेजेरजोंनो मोनसे मोजां मेसेजआ हाबसिगोन जाय गोमानानै दङ दिबित मुसाहारि दिनै दिबित मुसाहारिया फंबायनि चेनेलनि थ्रुयैनो जायखि जेरावखि थाया माने लोगो बन्धुफ्राबो थाबैनो बबावबा दंबायोब्ला बिथांखौ जोंनि मबाइलनि नाम्बाराव जों हरनाय जागोन आरो बे मबाइलखौ स्क्रिनाव होनाय जागोन फंबाया बे स्क्रिनाव मोननाय मबाइल नाम्बारखौनो लानानै जाहाथे लोगो बन्धुफ्रा सोरबाबा नुबायदोंबा बे मबाइल नाम्बारखौ खोन्थाहरनो हागोन बेनिफ्राय जों लोगो लोगो थाब थांनानै बे चेनेलनि गेजेरजोंनो जों नागिरना मोनबोनो हानाय परिबेस मोनथों आसा थिदों फंबायनि चेनेला जुगे जुगे थांना थाथों बर' माहारिनि मोजां मोनसे हाथरखि बायदि अलंबार जाना थाथों थेंक इउ स' माच स' दायो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायबाय दे खिन्थु गासै डिटेल्सखौ मिथिनोबा नोंथांमोना BM सेरेफ चेनेलाव थानांगोन आरो लोगोसे BM सेरेफ चेनेलाव नोंथांमोना गासै जिखिनि दिनैनि हाबाफारि जादोंमोन बे हाबाफारि जाथायखौ नोंथांमोना नुजोबनो मोनगोन बाट बे ब्लगिं सिस्टेमसो रेटिं लादों आं बे गामियाव फैनानै 1 नं गोजोनफुरि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव एरियानि सिङाव थानाय बे 1 नं गोजोनफुरि बेयाव फैनानै आङो रायजो राजाफोर माखासे कमेन्ट लादों आरो ना जे आंनि चेनेलखौ माबायदि मोजां मोनो मायो स' थेंक इउ स' माच गाइस गासैखौबो रायजो राजाफोरखौबो खुलुमनाय थाबाय आदैमोन आयंमोन आबौमोन मादैमोन थेंक इउ स' नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोबा नायनानै स' लाइक खालामबानो जाबाय बाय बाय